बिथांमोना स्कुलनि उसुं गोदैयाव मोनगोन बिसोर टेब्लेट जायो 3 नाम्बाराव टेब्लेटजोंबो गोजोनला निसाया बारा नांसिगौ बिसोर बिजि थुनानै लायो आरो बिसोर बिजि थुखोन्दा सिरिनखौ नागिरोब्ला बबेबा स्कुलनि फायखानानि उसुं गोदायाव नोंथांमोना मोनगोन बिसोर जाबाय जोंनि सेंग्राफोर ड्राग्स एडिक्ट जानायनि उनाव बिसोरो हामलांबाय रांख्रेबलांबाय देहाया नोरजिया जाबाय समाव क्लास 9 मा क्लासाव फरायोमोन हाबा जानाय समाव क्लास 10 मा क्लासाव फरायोमोन हाबा जानाय समाव हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार दा नोंथांमोन 9 आव फरायनायाव हाबा जाबायबा 10 आव फरायनायाव हाबा जाबायबा फार्स्ट इयार फरायनायाव हाबा जाबायबा बिनानावमोना स्कुल गारबाय स्कुल ड्रप आउट होनबा क'क्राझार गभ कलेजनि दानि प्रिन्सिपाला बर' मेडाम कृतिका बसुमतारिया सिख्ला बर' सिख्ला बिडिअ जाबाय एसिएस अफिसार नों बिनानावजों क्लास 9 आव फरायनाय समाव हाबा जानाय बिनानावजों क्लास 10 आव फरायनाय समाव हाबा जानाय बिनानावजों फार्स्ट इयार फरायनाय समाव हाबा जानाय बिनानावजों कृतिका बसुमतारिमोननि खोथा रायलायनाया इन्द्रा नुयिमोननि खोथा रायलायनाया आब्दुल कालाममोननि खोथा रायलायनाया मोसौनि सिगाङाव बागुरुम्बा मोसानाय जादोंना जायाखै बेथ' जाखाबाय अलरेडि एनाउन्स खालामजोबखाबाय आरो जोंहा मोनसे फर्मेलिटिनि खोथा दं बे जाय आसामनि केबिनेटआव मोनसे डिसिसन लानांगोन आरो बे डिसिसनखौ नैबे इलेक्शननि सिगांनो इलेक्शन कड अफ कन्डाक्टनि सिगांनो जोङो बे डिसिसनखौ लाजानो लुबैदों आरो बिनि थाखाय जोङो नारसिनगासिनो दङ दा बेथ' जेनेबा आंनो गुदिनिफ्रायनो जेनेबा आंनो मोनसे समनिनो बुदुलाय बर' फरायसा आफादनिनो मोनसे गाहाय नेहाथारि आरो बे हिसाबै आंनि एन्टायार आंनि इयुथ्सखौनो बुंनो थाङोबा आङो 27 इयार्स आङो एबसुआव दंमोन आरो जि समाव जों एबसुआव दंमोन बे समावथ' दानि बादि मोनसे मोजां सिटुएसनबो गैयामोन आरो जोंनि समावथ' गावजों गाव दानथारलायनाय बुथारलायनाय समावसो जों जेनेरेल सेक्रेटारि जादों डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जादों बे हिसाबै मावबोनानै दा मोजां सम आरो समजों लोगोसे ग्रें ग्रेङै बेबायदि कनफारेन्स खुंनो हानाय मोनसे परिबेसाव फैबाय हामबाय होननानै बुंदों बेनिखायनो बे प्लेटफर्मखौ मोनसे राजनिति हान्जा हिसाबैल' नङा मोनसे वेब लाबोनांगौ ढौ लाबोनांगौ फरायनायनि आरो दिनै तामुलपुर समष्टि हिसाबै सासेल' जों एसिएस मोननो हादों आरो गुबुनावहाय 2 3 ओंखारदों बेनिखायनो जों मिजिं थिदों जे फैगोन बाराव जाहाथे सानैसो आरोबाव बारायदेरबावो आरो नेक्स्ट 10 इयार्सआव जाहाथे सानैसो इउपिएससिनि आइएएस मोनोबासो जोंहा बे ओनसोलफ्रा मोनसे सनमान थागोन आरो जायगा हिसाबै आरो दासिम गोरोबनायावनो दङ आरो बे गोरोबनाय हिसाबै जों थांनाय इलेक्शनावबो बे हिसाबै जों आवगायदों आरो नैबे 24 तारिखआव फैगोन खालि जोंहा आसामनि माने भारतनि जोंहा होम मिनिस्टार फैगोन आरो बे फाइनाल मोनसे इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव मोनसे फाइनाल महरखौ मारिगोन 24 तारिख खालि आरो बुजाफोरा जाखाबाय जे फैगौ बैसागथिखौ सिट शेयारिंनि गेजेरजों बिजेपि आरो इउपिपिएलनि जों ज' थानानैनो आवगायलांगोन आरो फैगौ आसाम सरकारनि समावबो इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि बे मोनथामानो सरकार दागोन इलेक्शन जाखाबाय आरो जायाबा होननायनि प्रश्नआनो फैला आरो बेवहाय जाखाबाय फरायसा आफादनि 33 बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ कलबारि दालाइ एबसुनि बेन्दों सिङाव बे कलबारि बाथौ सिबिसालिनि लांगोनायाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों आरो बे जथुमनि जि मैयानि हराव जोंनि थान्दै मेल बे थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि जि गोजाम आफादमोन
दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिर बायदियै 2 बोसोरनि टार्म्स बियो मैया हरनि समाव जोबनानै थाङो आरो बे समाव गोदानै मोनसे आफाद जोनोम जायो आरो बे आफादाव तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफादगिरि हिसाबै आंखौनो थान्दै मेला माने सायख'नानै लाफिनो आरो बेवहाय गोदान नेहाथारि हिसाबै जोंनिनो दख'रानि सासे मैखोम बिबानगिरि खान्थि गाहाय नेहाथारि बिपुल बसुमतारी बिथांखौ गाहाय नेहाथारिनि बिबान होनाय जायो आरो बे जथुमाव गोबां बाथ्रा सावरायनाय जायो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनो लानाय जि मावथांखिफोर बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेनि सायाव गुवारै सावरायनानै इडुकेसननि सायाव सोलोंथाइनि सायाव खामानि मावनायनि गोख्रों बिथांखि लानाय जायो आरो बे जथुमावनो जोंनि जे हारिमु बिथिं बे हारिमु बिथिङाव जों वार्कशप लानानै बे हारिमु बिथिङाव बे तामुलपुर हालामखौ जौगाहोनायनि थाखाय बेवहाय माखासे सुबुं सम्पद सोरजिनायनि थाखाय माखासे बिथांखि लानाय जायो आरो बे तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुमनि गेजेरजोंनो जोङो गेलेमु बिथिङावबो बे ओनसोलनि जे गोग्लैसोना थानाय बर' सुबुंफोरनि गेजेराव जोङो मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो वार्कशप लानायनि गेजेरजों सुबुं सम्पद सोरजिनायनि जों थांखि लादों आरो बे जथुमानि जि गेवलां मेल दा बे गेवलां मेलावबो जोङो आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि फनिन बर' बिथां सारखौ जोङो हांख्रायना लाबोदोंमोन आरो बिथाङा गोबां बाथ्रा बुंलांदों बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय आरो बे हालामखौ जोङो सानदों फैबाय थानाय समाव तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे ओनसोलनि रायजो राजा बे ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनखौ लानानै जोंनि जे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साननाय हनाय जोंनि मावनाय दांनायखौ जोङो गोख्रोङै खालामलांगोन बेखौनो जों बिथांखि लादों।